Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा गोदान मोनसे official notice होदों बेनो जाबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट नि बागै नि official notification होदों आरो लोगोसे स्किम नि गोदान लन्च खालामबाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनथारसिगोन दा बावैनो आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 स्किल टेस्ट बिनि सायाव आपडेट फैदों दा गोबाव खालामा जों थांनिफ्राय official साइडआव नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो दा लोगोफोर एडमिट डाउनलड खालामदो एडिआरिनिया जायफ्रा पास जादोंमोन स्किल टेस्टआ जागासिगोन देन बेनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिस होदों बेयाव रिभाइस मोनसे शेड्यूल होदों नोंथांमोना गोदान एडमिट डाउनलड खालाम मानोना एग्जाम सेन्टारा नोंथांमोना चेन्जबो जानो हागौ एबा टाइमा चेन्जबो जानो हागौ बेखायनो बे नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ डाउनलड खालाम जाहाथे आन्दायै बायदि दा लोगोफोर आन्दायोब्ला जोबोद लस जागोन बेखायनो रिस्कनि खोथा दङ बेखौ नोंथांमोना गोदानै डाउनलड खालाम जाहाथे नोंथांमोना बे नटिसखौ नायो दा बेयाव बेबादि एग्जाम शेड्यूल ओंखारबाय जाहाथे नोंथांमोना फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेयाव जाहाथे आन्दाया जाहाथे नोंथांमोना फिन खनसेबाव एडमिट डाउनलड खालामो देन बिनिफ्राय लोगोफोर बे मोनसे नटिसआ जाबाय नोंथांमोना सेबानिफ्राय मोनदों बेखौहाय मोजाङै लाबानो जाबाय आरो थांबानो जाबाय देन बिनिफ्राय 45 मिनिट्स स्किल टेस्ट जागोन नोंथांमोना एचएस पासनिफ्राय आप टु डिग्री फार्स्टसिम देन बिनिफ्राय ग्रेड 4 आ उनाव जागोन नोंथांमोना खालि अरेल एबा भाइभा टेस्टल' जागोन बेयाव स्किल टेस्ट थाखाया ग्रेड 4 लेभेलाव स' बेखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां नायना लायो देन बेनिफ्राय जोंहा माखासे नटिस फैबावदों बेखौ नोंथांमोना नाय माखासे टेक्निकेल इशुनि थाखाय बेखौ होदों आरो गोदान अफिसियेल नटिस माने खायसेनि एडमिटआव खायसे एग्जाम सेन्टार लिस्ट गैयामोन बेखायनो दा बेयाव माखासे टेक्निकेल इशुनि थाखाय बे गोदान एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला जाहाथे प्रब्लेमाव गोलैबायदि स' बेखौ दोननानै जों दानि थांसै स्किमाव दा लोगोफोर जोंहा गोदान स्किम लन्च खालामबाय बेनो जाबाय अरुणोदय दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ माब्ला एप्लाइ जागोन बे गोदान स्किमा दा बेनिनो मोनसे लेटेस्ट आपडेट फैदों जाहाथे नोंथांमोना बेखौ बयबो शेयार खालामो दा बेनो जाबाय अरुणोदय 2.0 स्किम लन्च खालामबाय मैया 14 डिसेम्बराव देन बेनिफ्राय एप्लाइआ जानुवारि 7 जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन दा बेनिफ्राय बे स्किमाव नोंथांमोना 1250 राङारि अनसुंथाइ मोनगोन जायखिजाया दाननि जि अक्ट'नि सिगांनो नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट हाबखायो स' बेखायनो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गोनांखौ दोनखाबानो जाबाय जेरै रेशन कार्ड भटार कार्ड बेंक पासबुक बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट गोबां दङ आं बेखौ नोंथांमोना लाबोगोन आपडेटखौ जेब्ला एप्लाइ जायो अफलाइन एबा अनलाइन जागोन बे एप्लाइआ थ' सिगाङाव अफलाइन जादोंमोन एबार अनलाइन जानायनि चान्स थागोन मानोना पर्टेल दंखायो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेट देन नोंथांमोना बयबो रेडि जादो बे स्किमाव एप्लाइ खालामनो गासै 10 लाख गोदान बेनिफिसियारिस गोदान लागोन स' नोंथांमोना बयबो इलिजिबल जानायफोरा बाहागो लानो हागोन